जिलि जादों नामा नोंबो? थाइजौ गोमोनखौ सिफ्लेनानैसो गारजोबो जिलिया। जानोबा थिखानायदो खोन्थाना जागोन दा। मालाबा जागोन र' हाननानै दाहोन दादोन जों हाननानै जागोन ना। फिथाइयानो मोजां। राग्रोथों। नोंसिनि खान्थाला गोमोन जाग्रासोनदां। गोमोनबो गोथां जाजोबो। गोथावथ' राबा। गोथाव जागोनथ'। हे मा जाखुमादों बियो मगा मगि ए गथ'आ उनाव थानानै हर आंबो एसे हरब्रा। फिसा फिसा जाजोब्बाय आं गदबो जानाय। बिखाया होननाय माने आं गावनो होनो सानफ्लांलाय लांबाय आरो लाबोदों आरो बै बुंहरनाय जायगायाव गोखैथारसै लगायनानै जानोसै नैबेयाव खालामनायखौ खान्थाल सानदों खोमा आं बैलाय बेखौ हर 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 नोंबो नै लाबोखाबाय। बानलुआ लाबोखाबायब्रा। आलौनाय मोनैखाय गोथाव जाथोंसै। थाइजौआ नायलाय बेसेबां गेसावजोब। गैयानो जोंना खोथिया गैला जानायनि दैमा नोंनो फानगासिनो गैला। सावनो नांबावासोनो सावबा माबाबावोसोनो सिरिजोबोनो बानलु थफाखौ सावनानै जानो नालाय। आइसो आं सावजोबो आखाइसो गेसाव जाजोबो बाजै सेस। दाख्लै बै मैना बिमायाबो खिथादों। रोमोनानै सिरियो। ओरै फैदो ओरै फैदो। मा खालामदों लेवार बायो लेवार ओरै फै। लेवार बायो। ओमफ्राय गाइखेरफ्राबो न'आव संख्रि होबा गाइखेर गोब्राम जायोना। संख्रि ए आखाइसो दां साव आवगायगौमानि सिरिथाराखैमोन दा सिरिदों। हा सावोहाय बिदिनो बाथोन बुथोन जानायाव। मिथिफेराना। हौवायासो जि खुरै माबा माबि दै रोगाबाय था फुबाय था। जासुलि नालाय आंबो जायो खान्थालखौ दोन। जायासै बिसोरो मानो खान्थाल थाइजौ जाबाय थानानै दा हो। जाथोंसै बिदि हाबाथाय। आंनो गरनै दोन। दे हर गरसेबाबो होदो बैखौ हरलाय बैखौ नैबेखौ नैबेखौ ओइ मोनब्रेब्रेसो माथो। जानो लिंहरदो। रनजितखौसो ओमफ्राय कर'नानि ट्रिटमेन्टआव हाबनांबायनो दा रनजितआ 18 थारिखनि उनाव खबर लाफिनफिनदोंमोन आरो नै बेखौ हाथारजागौमोन ओमफ्राय थर गैया बर गैया मोनलायलाङो बेखौबो गिलु फालु। आं नोंखौ मालायसै। लाइसेन्स खालामोनो फालथुथार गिनानै सोलायफिनदों साल'नि ना मा मोजां न। न मोसालाय रोङो ना मायो जायाखै मोसा दे। दे बाजै ओरैना हरलाय। मोजां नुदों थाइजौ लेबनायखौ गेसावसोनदां।